नालाय नै राजाखौ हस्टेलाव दोनहैनोसै। हस्टेलाव दोनहैनो होननाया हस्टेलाव दोननो थांनो नागिरदों राजाखौ। हस्टेलाव नङा आब' फुलरि, न'आवसो थांनो नागिरदों, जोंहानि न'आव। न'आव? अबाव, सान्थिपुराव? औ, जोंहानि सान्थिपुराव। ए, न'आवसो थांनो नागिरदों। गोबां सम थाहैगोन नामा? बे गिदिराव जिरासोबाय माथो। फुजा नायनानै थांला होमबा ना ओजोंसो नायसिगोन फुजाखौ? ओजोंनो नायसिगोन। आयौ, आंहालाय नोंसोरखौसो लिंनो थांनो नागिरदोंमोन, एक्सप' फैदों, एक्सप' नायनो थाङो नामा होननानै। नोंसोरबो न'आवसो थांनो ओंखारबाय होमबा? न'आव थांनो र'। उनाव थांबानो जाथारो फुजाखौ नायनानै। आरो गोबाव थाथारसिगोन नामा? माला फैगोन? फैफिनथ'ला जोंफोरो। मानोहाय, स्कुल गैया नोंहा? गथ' सुटि लादों नामा नोङो स्कुलनिफ्राय बेरायनो थाखाय? ओजोंनो फरायसिगोन आङो, बेयाव फरायला। फरायला? साननैसो ओजों थाहैथ'नो नागिरदों। ए, आंबो नायनो थांनो हाफागौमोन ना नोंसोरजों, नोंसोरनि न'खौ नायनो थांगौमोन आङो। थौ आरो दाबो। औ, थौ थांनोब्लालाय। ए, थांला दे दालाय, हाखा दावरानो जल्दा जल्दिनो अबावथो। दिनै थांनाय जाला दे, उनाव थांसिन दे आं। आरो एक्सप' फैदोंनो बेसेबा गिदिर बे, बेनिफ्राय साहा होनाय काप प्लेटफोर मोजां मोजां ओंखारसोदोंनो, बेखौसो बायनो थांनो हाबिलाखौ होनना लोगो हमफैदोंमोन। नोंहा न'सो थांनो ओंखारबाय। दे दे दे, थां। औ, बिदिनोथ' जाबाय। दे होमबा थाथ'दो फुलरि। ओं आब' फुलरि, थाथ', थांसै जोंफोरो, गोबाव जाबाय। दा गोसोखौ सान्थि मोनबायबा, एसे गोजोननाय मोनबायबा बिसोरखौ थांनाय नुनायखाय? औ, मोनबायथ' र'। मानसिनि एसेबां गाज्रिखौ लुबैनाया मोजां नङा सिखिरि। मालायखौ दुखु होनानै नों दा मिनिदों। है आयै, अभार एक्टिं देखायनो फैनाङा नोङो। दा फैजायो अभार एक्टिं देखायनो। नोंनिलाय मा जायो बिसोरलाय? नोंनि असे फिसाजोना असे फिसाला, नोंहालाय एसेबां टेनसन लादों जि आंखौसो बाथ्रा खोनासंनो फैदों। थांबाय थांबाय आरो माथो जाखौ? अबावबा माबा मायबा न' गैयै जायगायाव थांदों नामा? आरो बेखौलाय आंहालाय माथो दाय जादों? थांदों नालाय आं मोजां मोनदोंथ' र' बिदि होननानै आंहालाय मा दाय? आं माबा बेखौ थांनो होदों नामा? बिसोरखौ थांनो होदों? गावबा गावसो थांदों। सोर मा बुंदों, मा बुङाखै मोजाङैनो मिथिगौ आं। एसेबां बेबायदि जानाबो देखायनाङालै मालाय मानसिफोरखौनो। गावनिखौनो फोथायनो हाबावा आरो मालायनि फिसाफोरखौनो एसेबां अननाय देखायदों। गावासो अनसोयो जों गावसोराबा बिसोरबा अनो ना अना? नोंलाय मालाय मानसिखौलाय मानो अननो? अना थां, नोंसो बेबायदि देखायदों। सोरबा अनो अना बेखौलाय मा नांगौ? बेबायदि होनना गावनि गोसोखौ मैला खालायना लागोन नामा? है सिरिथा, मा गोसो मैला बेलाय? बिबाजैखौनो बेबायदि न'खरनिफ्राय होखारनानै नों मोजां खालायाखै। अबावथ' होखारखौ आङो? आंखौदि बुंबाय थादों होखारदों होखारदों होननानै। गावबा गावसो थांदों, अबाव होखारदों आंलाय? गावसोरानो थांनो गोसो जाखादों। आइ, नों मा बुरि सानदों नामा बाजैखौ? बुरि सानदों? बुरि नङाथ' बाजैया, हाबिलाया बुरि नङा, सिख्लासो बियो, जोंफोरनि बैसोनि। हौवा मोनफिनगोन बियो, हाबा जाना नामा बियो? दे जागोन दे, नोंनि साननाय हनायफोरखौ मिथिगौ आं, बेफोरखौ बुंना लाब गैया। दाथ' थांबाय बिसोरो, दा गोसो बायदि रंजादो, जा खालायो खालायदो फैसाफोरखौ, नोंथ' फैसाखौ नांखायानो। औ, खालायगोनथ' र', नोंसोरथ' गरसेबो मोनखायाबो। लासै नोंनो ला, आखला एसेबांबो गाज्रि जागोन होनना सानाखैमोन आं नोंखौ। साननाय हनाय थौले जाजोब्बाय नोंना, गोसोआनो थौले जाबाय। माखौ मादों, मा खालायदों, मा मादों नोंसो मिथिसिगौ। हाबासो हरनांसिगोन नोंखौ, नोंनि आखला बांद्रायबाय। नोंनो जामाबानो जाबाय खेबसे आरो हाबा। आंखौ बुंना दे, जाहैथां गावबा गावफोरानो। सोरजों हाबा जानांगौ, सोरजों मा खालामनांगौ आंनिसो गोसो। सोरखौ मोजां मोनो मायो नोंसोर आंनि सिगाङाव बुंबाय थाना। हाबा जानांगौ आं गावनो सिलेक्ट खालामना लागोन, गावनो थांगोन। नोंसोर नागिरनाय हौवा नाङा आंनो। समावसो मिथिगोन मा जायो। गासैबो नोंनि महरैनो नोंनि हिसाबावनो जागोन नामा? खबरदार दे आयै, आं हले बुंखाबाय, आंनि थाखाय सेंग्रा दा नायसिखा। सोरखौबा हरनोबा हरै थां, फिसाजोफोरखौ हर, लैथोखौ हरनोबा हर। आंनि सिगाङाव हाबा जानाय खोथा बुंनाङा दे। आं हले हाबा जाखाया दानो। बेसे आंहा सिमां दङ, मा खालामनांगौ, मा मानांगौ, इनस्टिटिउट खालायनांगौ, पार्लार माबा माबि खालायनांगौ, बेफोरखौ आंहा हाबा जानो सानाय बेफोरो गैया दे आंनाव। आंखौ हाबा जानोसै, आंखौ हाबा जानो बाथ्रा बुंनाङासो। नोंनि बायदि जागोन नामा? नोंनि सोंनि नङा दे, आंनि सिगाङाव जेबो बुंनाङा बेफोरखौ। हाबानि बाथ्रा बुंखानांला, मालाय सेंग्रानि खोथा। होमब्लालाय सोरनि खोथाथ' बुंनांगौ? गथ' डान्सार आंखौ मोजां मोनमारो बियो, बेनिखायनो बेफोरबायदि खोथा बेना। गुबुन सेंग्राजों थाङा होम? नोंनि खोथा बायदि जागोन नामा? खोब मोजां सेंग्रा मोजां मोननाय बायदि मोनदों बियो। सिखिरिनि सिगाङाव आं दानसोरांनि खोथा बुङाखैसो, नाथाय बे दानसोरांनो आं आंनि सिखिरि, आंनि फिसाजोखौ माब्लाबाबो हरा। दा सिखिरिया बियो बुजिस'नो हायाखै। आंनि फिसाजोआ एसेबां गाज्रिबो नङामोन बियो, बियो दा गाज्रि जादोंसो बे गाज्रि मानसिनि आखायाव गोग्लैनानै। सिखिरिनि साननाय हनाया बेबायदि नङामोन, बे दानसोरांजों थाफानानै बेबायदि जाबाय जानो हागौ बियो। ओइ मिकि, नोंहालाय मा हाबा जानानै खावलाय ओंखारसोबाय? खावलाय माथो हुगुमा बायदिसो जाबाय, बुगाव बुगावनो, मेगन बुथे बुथेनो। मा एसे मोदोम नोंलाय हाबा जानानैलाय? आरे, माथो खालायनो, हौवायाबो मालदार जाबायबा दा जानाय लोंनायनिनो जेबो खमि गैया। बेसे जानो नङो, मायबा मायबि जाबाय थायोना आङो, पिज्जा, बार्गार, चावमिन, रल, चिकेन पकरा, बेनिफ्राय पास्ता, मायबा मायबि जाहोबाय थायो हौवाया आंनो, लाबोबाय थायो, जाहै जायोनो। नै दा मोदोम ओंखारजोब्बाय आं। ए, बिदिब्ला आंनि हौवायाबो मालदार। मालदार होननानैलाय नोङो जासोगोना आरो अमा फेरा बायदिनो मोदोम ओंखारसोदों खावलायफोराबो नोंना आगोल एसेबां समायनामोन, दालाय बुगाव गावसो नुदों। बैसोआनो जाखायाखै नोंहाबो हौवा बोराय जनानै बेसेबा जानायावल' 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 नामा नोङा? नोंहाबोलाय हौवाया बोराय माथो। हौवायालाय बोरायानोथ', बोरायखौनो बासिना लाखाबायबा बा दा बिदि होननानै जासिगोन नामा? अमा फेरा बायदि नों बायदि जाहै जाहै माबायदि जाथारदों नोङो, गोननायानो माबायानो गैलायला माथो। उफ बालनि, नोंबो सुगामि बेखौनो बुंबाय थानाहाय मोदोम ओंखारनायफोरखौनो। र' आंहा जिम जइन खालायनो नागिरखादों, जिमसो लागोन आङो। बेखौलाय मा साननैसो जाबाय आरोलै, जेनेबा सिख्ला समाव मोनजाथारामोन ना, दा बेसेबा मालदार हौवाखौ जनानै मोनजासोबायना बेर बेर, बेखायनो मोदोम ओंखारबाय। जानोसैब्रा दोखो दोखो थांना थानायावनो, देनांबा थैब्ला मोनजाबावगोन नामा? थांना थानायावनो जायाबा मोदोम ओंखारनायालाय मासि जिमाव थांनानै खमायना लागोन आं। नंगौ नंनायालाय बेबो। गोबावथार जाबाय माथो, नोंना फिसाजोआ गाइखेर दौनो जाथ'वाखै नामा? खनले खनले दौबाय थाया नोङो होमबा? थै जाम्बि, नोङो जेबो मोनथिया। नोङो गोनां हौवाजों हाबा जाबाबो नोंनि साननाय हनायफोरा दाबो गोनां जानो हायाखै, मिथिबाय? धोनि मानसिनि बायदि, दोहोनि मानसिनि बायदि, रिच रिचमोन, रिच होननानै बुङोदि बेफोरबायदि मानसिफोरनि बायदि सानब्रा। गिदिर गिदिर सेलिब्रिटि, गिदिर गिदिर धोनि धोनि गोनां मानसिफोरा गावनि गाइखेरखौ दौबाय थायाथ', मिथिबाय? बायनाय गाइखेरसो दौवो जाम्बिलाय। गावनि गाइखेरखौ दौब्लाथाय बुरै रुइ जालांगोन, देहाफोरा लललायलाय जालांगोन, साइस गैयि जालांगोन, फिगारफोराबो माबोरैबा जालाङो, मिथिबाय? नोंखौ बुंखाना लाखाबायसो, नोंनियाबो गथ' जाब्लाथाय नोङो गावनि गाइखेरखौ दौनाङा, बायनाय गाइखेरसो दौ, दामि दामि गाइखेर मोनो। हे नंगौ फाग्लिलाय, बेबायदिसो नामा? औ, फैसा गोनां धोनि धोनि मानसिफोरा गावनि आहारफोरखौ गावनि गाइखेरफोरखौ दौबाय थायाथ'। मानो दौबाय थानोखाय? बेसे दामि दामि गाइखेर मोनखायो। एक्टर एक्ट्रेसफोरा बेफोरखौसो जाहैयो मालाय। दाबो जों माबा एक्टर एक्ट्रेसफोरनिख्रुइ खम नामा? जोंफोर बांसिनसो धोनि बिसोरनिख्रुइ। औ, नंनायालाय नंगौ र', धोनियालाय धोनि। Think like rich people, माने धोनि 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 गोनां मानसिफोरनि बायदि साननांगौ। धोनि जाबाल' जाया, आखायाव फैसा लाबाल' जाया, मिथिबाय? साननाय हनायाबो गोनांफोर बायदि जानांगौ, मिथिबाय? नंगौ, साननाय हनायफोरा धोनि बायदि जानांगौ। होमब्ला फुजायाव मा लागोन नों, मा लागोन बुंलाय? आङो सानदों सनानि पायेल लागोन होनना, सनानि पायेल। मा, सनानि पायेल? ओइ फाग्लिलाय, माथो सनाखौ आथिङाव लागायनो मोनानो, माथो सनानि पायेल गाननो मोनानोहाय? आग्लानि जेनेबा मानसिफ्रा बुङो माथो। बेफोर खोथाफोरखौनो जायखि बुङा बेफोरखौ। आरे बेफोरखौ गैजारोङिफोरासो बुङो, गैजारोङिफोरा। जोंफोरबायदि रिच पिपोलफोरा बुङाथ'। जोंफोरलाय दा मा जेराव गोसो बेयावनो सना गाननो हागौ, हिरा गाननो हागौ, मुखुथा गाननो हागौ। आरो आंनावथ' क्रर क्रर फैसा दंखायो, माने दङ आरोना। खरर फैसा? है जेनेबा फैसा गैया नामा? नोंसाबो दङ, जोंहाबो दङ, बेखौनो बुंदों आं। आङो देग्लाय फाइल बानायगोन, माने फाइलखौ बानायनो मा, जोंलाय फैसा गोनां मानसि नालाय डाइरेक्ट माबायाव लागोन, डाइरेक्ट बेबायदि गिदिर दखानाव थांनानै लाहैनोसै फाइलखौ। बेसेनि बेसेसो गोलैगोनबा मिथिया आरोना, 2 लाखफोर गोलैनो हानाय। सनानि पायेलखौ 2 लाखावनो मोनगोन नोङो? मोना बे। आरो 2 लाखखौ मोना, माथो जाखौ? 5 लाखखौ बायगोन, माथो जाखौ? होमब्ला आंबो पायेलखौनो लासिगोन सनानि। जेबो जामाराव गानबा आथिङाव पायेलखौ सनानिखौ गानबा? जायाहाय जाम्बिदाय, सनाखौ गानबानो मायबा जागोन नामा? रुफाया जेरै सनायाबो बेनो। आरो गोनां गोनां मानसिफोरा, राजा महाराजा, राजा महारानिफोरालाय मानोथो सना गानोमोन आथिं आखाइ गोना? आथिङावबो गानोब्रा, आथिं जान्जि जेराव गोसो बेयावनो गाननो हायो। फैसानि लोगोआवसो खोथा। मा जाखो अख्रां, मानो थाथ'खौ थाबायनाया? फै। आब', बैखौ नायहैलाय, लामा गेजेराव मा बियो? मा मा बिलाय? बेनोथ' बे लामा गेजेराव गसंना थानाया, मोदाय बायदि गस्ला गोसोम गाननाया, मा बियो? अ बेलाय मानसि आरो बे नोंसोरनि स्कुलाव दंना सासे लोगो नोंनि आमिरा, आमिर मुंनि लोगो दं जे नोंजों स्कुलाव फरायनाया, बिसोरनि जाथिनिफोरा बेबायदि गानो, बेबायदि गस्ला, बेबायदि गोसोम गस्ला गानो। जोंफोर जेरै दख'ना गानो बर' मानसिफोरा, बिसोरनियाबो बेबायदि बेफोरखौ गानो आरो। बिदिसो गानो होमबालाय? माथो नुवाखैमोन आङो। आंलाय माथो मोदाय बायदि सानदोंमोन गोसोमनो। थै। गिनाय मोनलाय लाङोलै आङो, बिदि गोसोम नुबा मोदायसो सानखांलाय लांदोंमोन आङो। मोदाय जायो नामा बेबायदि? मानसि आरो बेबो। फै। बे मानसियानोथ' हिनजाव, मानो बेबायदि गसंना दाखो लामा गेजेराव? मानो बेबायदि गसंना दाखो बेलाय? थाबायलाबो गिनायबो मोनो आं बेबायदि मानसिफोरखौ गेजेर गेजेर। बेनोथ' आब', माबा। फिस्ला बायदि मोदाय बायदि गसंना थादों नायलाय मावाखैबो। मा खालामदों आब'? आं माबा थांनानै गिबाय। दाखुसि खोमा आब'। दाखुथ' नङा, फैलाय, लासै लासै फैलाय। आब', आं थांला, बै लामाखि थांसै आङो, बे लामाखि थांला। बे मानसिया मा सक्रन्दारसो खोमा, गसंना दंबाय दं। थांला आं बिथिं, बै लामाखि थांसिगोन। मा? बै माबाखि सोनबारिखि थांसै, फै। र' र' र', बे अख्रांनाबो गिनायानो जोबला, गिनायानो बांद्राय। र' र'। हाबिला! सोर हाबिला होनना लिंहरदों आंखौ? हाबिला! सोर सोर आंखौ गाबज्रिगासिनो? अख्रां आगै, नों खोनादों ना? रनाय, नै आंखौ सोरबा गाबज्रिगासिनो हाबिला होननानै। अख्रां! हाबिला, अबाव थांनो नागिरदों नोङो आंखौ गारनानै, हाबिला? बेलाय माथो गुथालनिसो माथो। गुथाल, गुथाल, अबाव नोङो? नों अबे अबेनिफ्राय आंखौ माथो हरगासिनो? गुथाल, गुथाल, अबाव हरसिना दोङो नों? गुथाल, नों नंगौना नङा? गुथाल, अबाव अबाव नों गुथाल? नै आं फाग्लिसो जाबाय। गुथाल नङामोन नामा? आंसो खोनादों नामा? फाग्लिसो जाबाय नामा आङो? हाबिला, आंखौ गारना अबाव थांनो नागिरदों नोङो? नोंखौ थांनो होआ आं जेरावबो। गुथाल, नों? औ हाबिला, आं। आं सिमां नुवाखैथ' गुथाल? ना आं फाग्लि जाबाय? फाग्लि जायाखै सना हाबिला, आं गुथालानो। आं सिमां नुवाखै, नों रियेल ना गुथाल? आं सिमां नुवाखै। औ रियेल, आं रियेल, नों सिमां नुवाखै सना। नों हरखाब बेबायदि माबोरै? माने नोंथ' दानि गैयामोन बेयाव। नङा सना, आं नोंनि खाथियाव, माने आं नोंखौ गोजाननिफ्राय नायहरबाय दंमोन। बै बुरखा गाननाय हिनजाव आंनोमोन, आंनो बे ड्रेसखौ गाननानै फैदोंमोन। आं नोंखौ सिनाय मोनाखै आङो। गुथाल, आंखौ बेबायदि गारना थाङोमोन अब्ला नों मिथिबायना, नोंखौ जेरावबो थांनो होला। आं मा जाना दंमोन आंसो मिथिगौ। नोंखौ गैला साननानै आं। थै जाम्बि, एसेबां गाबो नामा? गुथाल, नों फैफिनबाय। आं सानदोंमोन आं नोंखौ आरो माब्लाबाबो नुफिनला। गुथाल, नोंखौ नुफिनला सानदोंमोन आं बे जिउआव। नोंखौ खोमाना लाबाय सानदोंमोन आं सना। नोंखौ दि आं माब्लाबा बे जोनोमाव नुफिनगोन आं सानाखैमोन सना। आं नोंखौ जेरावबो थांनो होला। जागोन दे, एसेबां गाबो नामा मानसिया? नों जुदि थांनानै दंमोन, मानो थगायना दा थैबाय होननानै, गैला होननानै? एसेबां दुखु होयो नामा गावनि मानसिखौनो? मानो थगायनाय नों गैला होनना? मानो बिदि बुंहरनाय नोंखौ गैला होननानै? डेड बडिखौबो मोनाखै होननानै बेसे मा मा बुंहरदों। जों बेसे दुखु, जों नों सानस'हायै दुखु। नों मा बुजिनो? मानो बेबायदि खालायना नोङो न'नि मानसिखौबो आंखौ बेबायदि थगायदों थैबाय होननानै? नों खेबसेथ' फन खालामलायनो हागौमोन ना? एसेबां गोबाव जाबाय, नों फनथ' खालामनो हागौमोन ना? सना, आं बिराद गिदिर प्रब्लेमाव फासिनानै दंमोन। बेसे गोबाव जाबावगो जाखो? बारा गोबाव जायाखैना? थेवबो बेबायदि थगायो नामा? गिबियाव नों बेखौ बुंग्रो, नों बे गिदिर लाना अबाव थांनो नागिरदोंमोन? अबाव थांनो नागिरदोंमोन आंखौ गारनानै? हो, आं गैला होननानै नों आंनि न'खौबो गारनानै थांनो नागिरदोंमोन नामा? बुंलाय, अबाव थांनो नागिरदोंमोन? मा बुंनो गुथाल, नों गैया होननानै मा जानांगौ, मा मा जाखो माने? आं गैयाब्लानो नों आंनि न'खौ गारनानै थांगौमोन नामा? आंथ' फैफिननोबो जानो हागौमोन। नों जुदि अबेबा गोजानाव ओंखारलांगौमोन, आं अबाव नोंखौ नागिरना मोनफिनगौमोन? नों दि बेबायदि ओंखारलांनो नागिरदोंमोन। नङा सना, बेबायदि नङा। आं माने गोबां खोथा दं दे। माने अख्रां मोनायावसो थांनो नागिरदोंमोन आरो, गुबुन जायगायाव नङा। होमब्ला दा मा जाखो? प्लेनिंआ चेन्ज जाबायना जायाखै? ने अख्रां मोनायाव थांबावगोन नोङो? थांला। सना, नोंखौदि आं नुफिनगोन आंबो सानाखैमोन। आं बेसे गिदिर प्रब्लेमनिफ्राय बासिनानै फैफिनदों आंसो मोनथिगौ। इसोरनि अननायाव आं नोंखौ नुफिनबाय। आं थैनायनि खुगानिफ्राय बासिना फैदों सना। आं सानाखैमोननो न'नि मानसिखौ आरो नोंसोरखौदि बे गामिखौदि आं माब्लाबा नुफिनगोन।